खुलुमबाय लोगोफोर, आंनि जे बड' चेनेलाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसेनो रंजालि बैसागुनि नोंथांमोननो गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ जोबोर इम्परटेन्ट भिडिअ' जागोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं नोंथांमोननो दिनैनि भिडिअ'नि गेजेरजों खोन्थागोन जे हेड-इन केमेरानि बागै। जों जेरै स्रोदै बा सिरियै सिखावै जों भिडिअ केमेरा माबायदि रेकर्ड खालामनो हायो। स्क्रिन लक खालामखांनायनि उनावबो, गावनि मबाइलखौ स्क्रिन लक खालामखांनायनि उनावबो जोङो भिडिअ रेकर्डिं खालामनो हायो। बेखौ माबायदि खालामनो हायो आरो माबे एप्सजों बानायनो हायो बेखौ आङो नोंथांमोननो खोन्थिगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। थ'द' बिदिबा मबाइलनि स्क्रिनाव। स' लोगोफोर, नोंथांमोना बे एप्सखौ मिसइउस खालामनाङा, गाज्रि खामानियाव बाहायनो नाङा। गाज्रि खामानियाव बाहायोब्ला आंनि चेनेला दाय जानाय नङा, बेखौ आं सिगाङावनो बुंनाय जाबाय। स' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। स' लोगोफोर, नोंथांमोना गिबियावनो बे एप्सखौ डाउनलड खालामग्रोनांगोन। बे एप्सखौ माबायदि डाउनलड खालामगोन आं नोंथांमोननो दसे समनि उनाव खोन्थागासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। गिबियावनो आं बे सेटिंसनि बागै खोन्थाग्रोनि। स' लोगोफोर, नोंथांमोना नैबे एप्सखौ नोंथांमोना स्क्रिनाव नुदों जानांगौ। बे एप्सखौ नोंथांमोना डाउनलड खालामग्रोना लानांगोन। प्ले स्ट'राव मोननाय नङा लोगोफोर, बेखौ डाउनलड खालामग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना बेखौ अपेन खालामबानो जाबाय। आं अलरेडि डाउनलड खालामखाना दोनदों, बेनि थाखायनो आङो डाइरेक्ट अपेन खालामना खोन्थिनोसै आरो डाउनलडखौ माबायदि खालामनांगौ आं बेखौबो दसे समनि उनाव खोन्थिनोसै। दाना लोगोफोर, बेखौ आं अपेन खालामना खोन्थिनोसै। बेयाव अपेन खालामबाय। बेखौ अपेन खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि इन्टारफेस नुजागोन। बेयाव नोंथांमोना नैबे सेटिंसआव थांबानो जाबाय, खनाथिंजाय राइट साइडजों। बेयाव नोंथांमोना गोबां फांसन नुगोन। नोंथांमोना बेयाव गोबां फांसनखौ सेटिं खालामनो हागोन। बेयाव नोंथांनि हिसाबै खालामना लाबानो जाबाय। नैयाव भिडिअ कुवालिटिया बेसेबां नांगौ बेनि बागैबो दङ। ओमफ्राय नोंथाङा केमेराखौ फ्रन्ट साइडआव लागोन ना बेक साइडआव लागोन बेनि बागैबो दङ। नोंथांमोना बेखौ नोंथांमोननि मथेनो खालामना लाबानो जाबाय। भिडिअ कुवालिटिखौ आङो 480p दोनबाय आरो। स' लोगोफोर, नोंथांमोना बेयाव सेटिंसखौ खालामना लाबानो जाबाय नोंथांमोननि हिसाबै। आं अलरेडि सेटिंस खालामखाना दोनदोंमोन, बेनि उनावसो आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। नोंथाङा नैबेयाव टाइमखौ सेटिं खालामनो हायो, टाइमखौ बेसेबां गोबाव लानो। बेयाव 180आलागै दोङो, ओमफ्राय आनलिमिट दोङो। आनलिमिटबो खालामनो हायो। आं आनलिमिटआव दोनगोन। नोंथांमोनाबो आनलिमिटआव दोनबानो जाबाय। मानो होनबा जे जों बेसेबां घन्टा माबा खालामगोन, रेकर्डिं खालामगोन, बेनिथ' जेबो हिसाब थाया नालाय। ओंखायनो आं आनलिमिटआव दोनबाय। आनलिमिटआव दोनबानो जाबाय नोंथांमोनाबो। बेनिफ्राय बेयाव नोंथांमोना नैबेयाव नायदो, बेयाव गोबां सेटिंस दोङो। नोंथांमोना नै मा होनो लक बाटनखौ थुनानैबो स्टार्ट खालामनो हायो रेकर्डिंखौ। नाथाय आं बेफोरखौ सेटिं खालामाखै, डाइरेक्ट फांसननिफ्रायनो रेकर्डिं खालामो। नोंथांमोननि गोसो बायदि खालामना लाबानो जाबाय लोगोफोर। बिदि खालामबानो जाबाय सिरियै। आं नोंथांमोननो ससे ओरैनो क्लिप खोन्थिनोसै डाउनलड रेकर्डिं खालामनानै। नैबेयाव नैबे रेड आइकनजों नुदो, नै गल आइकनाव, बे गेजेरनिया, बेयाव क्लिक खालामना होबानो जाबाय। दा रेकर्ड जाबायानो। बेखौ दसे सम रेकर्ड जानो होनोसै लोगोफोर। बेनि उनाव बेयाव आङो थुना होफिनसै, स्टप जाबाय बेयो। अब्लानो स्टप जाबाय। नैबे खनाथिंजाय गेलारिनि फांसन नुदोंना, नैबे बे गेलारिनि फांसनाव नोंथाङा क्लिक खालामबानो नै दा रेकर्ड खालामनायखौ नुबाय। नै नायदो लोगोफोर। बिदिनो रेकर्ड जागोन नोंथांमोनावबो। नोंथांमोना बिदि खालामनो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना बे एप्सखौ मायाव मोनगोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थिनोसै दा। नोंथांमोना क्रम ब्राउजारावसो थांनांगोन लोगोफोर। क्रम ब्राउजारावसो मोनगोन, गुगोलाव। आं क्रम ब्राउजारखौ अपेन खालामना लानोसै। नोंथांमोनाबो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामना लाबानो जाबाय। नोंथांमोना नैबे सार्च बाराव लिरबानो जाबाय हेड-इन केमेरा एप। बिदि लिरबानो जाबाय। हेड-इन केमेरा एप लिरबाबो जागोन। हेड-इन केमेरा एप लिरनानै दसे सम वेट खालामनांगोन। नेटवर्कनि लोगो खोथा, आंना नेटवर्कआ जोबोर स्ल' जायो लोगोफोर। नेटवर्कआनो मोननो नागिरा। नै दाना नायदो लोगोफोर, नोंथांमोना नैबे सानि गोजौनि जिथु लिंक नुदोंना,
बे गोजौनि लिंकआव नोंथांमोना क्लिक खालामना होबानो जाबाय। आं एर'सिन होना होखागोन नोंथांमोना बे एर'सिन होनायाव क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नोंथांमोना नैबे सिङाव फैबानो जाबाय एसे सिङाव फैनानै नैयाव नै लेटेस्ट भार्जन अल भार्जन दङ ना बेयाव नोंथांमोना लेटेस्ट भार्जनाव क्लिक खालामना होबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोननियाव नैबे डाउनलड अपसन जागोन ना बे डाउनलड अपसनाव क्लिक खालामनानै हो। बेयाव डाउनलडआव क्लिक खालामना हो। नैबे डाउनलडआव बेयाव डाउनलडआव क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो नोंथांनाव बे एप्सआ डाउनलड जागोन। आं अलरेडि डाउनलड खालामखानाय दङ लोगोफोर, बेनिखायनो आं डाउनलड खालामलायला। नोंथांमोननो खोन्थिना होबाय आङो माबायदि डाउनलड खालामनांगौ। स' लोगोफोर आं नोंथांमोननो बे एपनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होना होगोन। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांना डाइरेक्ट बे वेबसाइटआव फैनो हागोन। नोंथांमोना बेयाव फैनानै लेटेस्ट भार्जनाव बेयाव नोंथांमोना क्लिक खालामना डाउनलड खालामना लाबानो जाबाय। आं डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। आं नोंथांमोननि थाखाय बेखिनि भिडिअखौनो लानानै फैबाय। रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ फिन आरो खेबसे जासिहरफिननानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। फिन लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ। दिनैनि थाखाय बेखिनियावनो बाय।